दं नैबेखौ सोरबा बायोब्ला फानगोन आरोखि माने खोथिया आग्लायदों आरोना जोंना गायनानै सोरनोबाफोर नांगौबा लांफैबानो जाबाय आंखौ कन्टेक्ट खालाम आरो Welcome to my guys. Hey, welcome channel to my guys. Hey guys, channel to my welcome. जोंथिं एसेबां दैनि टेनसन गैया आरोना नै बेबायदि लाना फैयो बै भुटान हाजोनिफ्राय दै लाना फैयो आरोना थेनानै नै बिदिनो लाबोनानै फोथाराव सोयो आरोना बिदिनो गायखांबायनो मालाय मानसिफोरा सोरबा सोरबा जोंहाबो गायखांबाय हरै आरो सोरबा सोरबा गायगासिनो दङ अखानि दै मोनबालाय एसे मोजां जायो आरोना दुब्लिफोरा थान्दा बरिया जायो गाइसमोन आं फंसे खोथासो बुंनो बावलादों आरोखि ना र' नै गाइसमोन खोथिया जोंना बेनो आरोना थेंग्राय हरैबो दं नैबेखौ सोरबा बायोब्ला फानगोन आरोखि माने खोथिया आग्लायदों आरोना जोंना गायनानै सोरनोबाफोर दानि जुगावथ' ट्रेक्टरजोंसो हालेवजोबसैलै फोथाराव नै बिथांमोन बेखौ नायनानै ला बेफोरबायदिजोंबो सम सम हालेवनांगौ मिथिबायना गोदो बिजोंनो आबै आबौमोना गायै फुयै बोरायबोबाय सोरबा थैलांबाय ओरैबायदि नै दैया लोमसावजोब्बाय आरोखि नांगौनि बारासो जाबावबाय दैया ओरैबायदि अबयस्से फोथाराव बेफोरबायदि दुब्लियाव बेफोरबायदि दै थाब्लासो मोजां जायो आरोना माइफ्रा सोमखोर सोमखोर जाबोयो नोंथांमोनाथ' मिथिखायो दा थास' बागानाव मा थायो न गलाब बिबारा लादो आरो आइलाबो बुंदो गलाब बिबार थायो गलाब बिबार अमाजों बिराद गोथाव आरोखि जानो ओरैबायदि मजा नांखायो ओमफ्राय जाना लानानै ओरैबायदि मोदोमोना बिनि मोदोमनाया दा बुंसै आरो नैबे थासुमलि गायदोंमोनलै बिराद हाग्रा जाजोब्बाय ओरैबायदि थासुमलि बागान गायो जोंथिंबो नैबेहायबो दं थास' बागान बिबार दंबावो मेरला गोसोबायदि ओमफ्राय नै गाइसमोन नैबे जाबाय खारं आरोना खारं बिफां इन्दि एम्फौनो होयो बेखौ एम्फौ जायो आरोखि ना न'आव फिसिनाय एम्फौआ ओरैबायदि गय बागान गायजोब्बाय आरोना जोंथिं गायग्रा हाफोरखौनो गय बागान बानायजोब्बाय